लोगो थायोना थायो मुनिका ओमफ्राय बेखौ नोङो बेलेगाव दोनहरनानै नोङो सासे सेंग्राखौ लानानै आं बुंखादों आदा गावहानो बुङो आङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासिबो आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव दिनै आंनि SBF ब्रह्म ब्लग भिडिअ'आव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। दा नैबे समाव नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ' लानानै फैदों। बे भिडिअ'आ जाहैबाय दा नै जोंहा बर' आइजो सासे हारसा हौवाजों हमजानाय भाइरेल जालायबाय। दा बे भाइरेल जानायनि थाखाय आं बेनि सायाव फंनैसो खोथा बुंनो दा आं बे भिडिअ'खौ लानानै फैनाय जाहैबाय। दा नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा नैबे भिडिअ'आ जाहैबाय आं बेखौनो बुंनो दा लानानै फैनाय जाहैबाय। दा जाय दा बर' सिख्ला ससियेल मिडियाआव दा भाइरेल जादों आरो दा बे सिख्लाया एक्जेक्टलि आं बबे जायगानि आं बेखौ दा मिथियाखै। थेवबो आं नोंथांमोनखौ आं बिराद नाजादोंमोन बे सिख्लानि जायगा आरो थंखौ मिथिनो थाखाय आरो नामखौ मिथिनो थाखाय। जायबानाखि हमग्राफ्रा दा ससियेल मिडियाआव भाइरेल खालामना होदों। बे भाइरेल खालामग्राफ्रा मानसिफोरनावनो आं सोंहरदोंमोन। दा बे सोंहरनायाव रावबो रिप्लाय हरफिनाखै, दा खोन्थाहराखै। दा बिनि थाखाय आं थेवबाबो नोंसिनि सिगाङाव आं लानानै फैनाय जाहैबाय बे भिडिअ'आ। दा बे भिडिअ'आ जायबानाखि सिख्ला बे सिख्लाखौ माखासे मानसिया जोंनि बर' मानसियानो हमदों। दा बे जाय सिख्ला बे सिख्लाया हौवाजों मोनसे रुमाव थादोंमोन। दा बेखौ माखासे सुबुंफ्रा हमनो मोनदों जोंनि बर' मानसियानो। दा बे सिख्लाखौ आं बेखौनो बुंनो लुगैयो। दा अनेक नुखाबाय ससियेल मिडियाफ्राव भाइरेल खालामजानाय मानाय आरो बेबो गुबुन जाथिजोंसो बाव दिनै आरो अनेक नंला बेल' नंला दा अनेक जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जानो थांगासिनो दं आं हमदांनो हाला। दा मानसिफ्राबो अनेक मानसिफ्रानो गोसोआव सोंलु जानानै दङ आरो जोंनि बर' सिख्लाफोरनाव मा जामारदों, गोसोआव मा बिदि जानानै मानो दस्रा जाथिफोरजों बिदि हमजालायनाय जायो। बेखौनो आं बे सिख्लानिसिम फंनैसो मेसेज बुंगोन आरो जायबानाखि बर' समाजनि जेसेबांनाखि सिख्लाफोर दङ बे सिख्लाफोरा दा बदनाम जाखानाय बायदि जाहैबाय। बे सिख्लानि दारैनो बा खायसे सिख्लाफोरनि दारैनो बेबायदि सिख्लाफोर थानायनि थाखायनो माखासे मोजां आखुनि सिख्लाफोर बिसोरबो बदनाम थांनाय जाहैबाय। दा माबायदि मानसि आयु आं खर'आनो गरम जानानै दिनै थानो हाथारनि बे भिडिअ'खौ लानानै फैनाय जादों। दा मा होनबावनो बेबायदि जायो बर' मानसिजोंबा जेबो नंलामोन दे आरो बेबो मालाय जाथिजोंसोबाव। बे माबायदि सिख्ला आयु फाग्लासो जागोन। खुनु हमदांनानैनो खुनु साननानैनो मिथिला आरो बे सिख्लाया दि आयु आरो बे सिख्लाजों सासे लोगोबो दंफायोमोन जाहैबाय बे रुमाव। दा बे हौवा फैनायनि थाखाय बे सिख्ला लोगोआ थाफायाखैनो जाहैबाय। गावसोर सानैजोंल' बे रुम मोनसेयाव थानाया। दा जिखुनु जादिया गावसोर गाज्रि खामानि मावदों मावाखै बेफोरखौबो मिथिनो मोनला। जायाखै होनदों जायखिया सिख्लाया। दा बुंनो थांबा बिदि जानो नाङा आरो मारै बर' सेंग्राफोर नागिरबाबो मोनला नामा बिसोर सिख्लाफ्रालाय माखासे माने सिख्लाफ्रा बिसोर मारै बुजियो। आरो बे लजिं थानाय हस्टेल थानाय बेबो बेबायदि रुम बिमा बिफाया नोंसोरखौ बे जायबानाखि सिख्लाफोर जेसेबांनाखि बेबायदि मानसि सिख्लाफोर दं आं दिनै बुंखागोन नोंथांमोनखौ बिमा बिफाया मोजां जाथों फरायनानै मोजां गियान लाथों होननानैसो नोंथांमोनखौ थिनहरदों बा हस्टेल दोनहरदों। सोरखौबा लजिं दोनहरदों। नोंथांमोनखौ बेबायदि गुबुन जाथिजों माबाजों बेबायदि गोसथोलायनानै रुमाव थालायनो नोंथांमोनखौ दोनहराखै। दा आयै बेनि बिमा बिफाया जुदि दा नुबाय बे भिडिअ'खौ मा सानगोन दे लासिं बबे जायगानि बे सिख्लाया मोनफ्लांबायबा होननाय बिदिसो खोथा थाहैलायलांसै। दा जेखुनु जादों आं नोंथांमोननो आं बे भिडिअ'खौ बेखिनियावनो लाबोबाय। थेवबाबो आं दिनै एसेबाबो नेक्स्ट भिडिअ'फ्राव जाहाथे बेफोरबायदि भिडिअ मोनबावबा नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन आं दिनै बांद्राय जावथ'ला
जिखुनु जाया जोंनि बर' समाजाव सोरबा खारनाय सोरबा सिख्लाफोरानो सिन्थाय बांगाल हौवाफोरजों हमजालाबायनाय हारसा हौवाफोरजों हमजालाबायनाय बेबायदि जालागासिनो दं। दा मा खालामनो बोरै जागासिनो दं बर' समाजाव बा बर'नि गेजेराव बेखौनो बुजिनानै मोनला आं। दा सोरबाफोर माबाफोर कमेन्ट हरनानै खोन्थाहरनो गोसोबा खोन्थाहरनो हागोन, नोंथांमोनहा फोरमायहरनो हागोन बे प्रसेसखौ माबायदि बन्द' खालामनो हायो। आंनिबाथ' जेरैखि जाया माबा मोनसे राहा लानानैबाबो दोनखारनाय खारनाय आरो बेबायदि सोरबा हारसा हौवाजों गोसथोलायनाय बेफोरखौ बन्द' खालामथारनांसिगौ जेसे हायो एसे थाबनो। ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना? दा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालाम आरो आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब लाइक खालामना होबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'बाय आंनि भिडिअ